धर्म सलायै गुबुन धर्म यासाकनाय लोगरकनि एसटी फेसिलिटी से कैंसेल खालामनायनि सानमुंगो फायनाय 25 डिसेम्बर सालमारिवा आस्तबल थंनो खलाव खादोमानि रेलितै लोगोथुम पान्दा खालायनाय दिप्रा जनजाति सुरक्षा मंच कक्टिशाला आगरतला प्रेस क्लाब काशा कक्थुम पान्दा खालायै असाकलाय मुंगरेखा दिप्रा जनजाति सुरक्षा मंचनि नायकल फांसन दिबिका चाकमातै मिलनरानि जमातिया हास्तेनि दिप्रा सालुकरकनो दालबेदाल बेरेमतै शिकाकमानि लगी लगी धर्मनि लामातै दिप्रा सरकनो फिन्दिरिक हे शिकाकनानै नाहार मुंगो पाइथागला हारो अंखरका जनजाति सुरक्षा मोर्चा त्रिपुरा मुंगै कायसा मथा कक्टिशाला आगरतला प्रेस क्लाब काशा कक्थुम पान्दा खालायै त्रिपुरा जनजाति सुरक्षा मोर्चानि नायकल फां शान्ति बिगा साकमातै त्रिपुरा यूनिवर्सिटीनि एसोसिएट प्रोफेसर मिलनरानि जमातिया शाखा धर्मशालायै गुबुन धर्म यासाकनाय लोगरकनि एसटी फेसिलिटीज कैंसेल खालायजाकनानै सानमुंगो फायनाय 25 डिसेम्बर सालमारिवा आस्तबल थंनो खलाव खादुमानि रेलितै लोगोथुम पान्दा खालायनाय त्रिपुरा जनजाति सुरक्षा मोर्चा हनै खादुमानि रेलितै लोगोथुम पान्दावा हास्तेनि जतो त्रिपुरा सारकनो मानजाकनानि बागै कबक मुंना रेखा त्रिपुरा यूनिवर्सिटीनि एसोसिएट प्रोफेसर मिलनरानि जमातिया तिनि जों आचकलायमानि कारण अंखा जों 25 तारिख डिसेम्बर जनजाति सुरक्षा मंच त्रिपुरा नि तरफ थेके कायसा रेली कारिलायमानि कारण अंखा जों चिनि हाव तो गोबां धर्मनो तैवै हिनाय बरक दङ ओ धर्मनो तैवै हिनाय बरक रंनि बिसिङो जतनिसाय जों नुगलायखा चिनि बुकुं बारा बरक रंनो नबै टार्गेट खायवै चिनि धर्मनो नबै नष्ट खायानि चेष्टा नालायबो ओंखे हायखे जों ते कायसा नुगलायमानि अंखा जारा ख्रिस्टान ओङै थांनाय बरक बरक अंखा माइनॉरिटी वो फायो उनके माइनॉरिटी नि फैसिलिटीज बनावो उनके कुंबारा अंगे एसटी कोटानो वो बरक यूज खाई तंखा यूटिलाइज खाई तंखा उनके कबां मा जागाव नुक जागो एसटी कोटानो बरक मक्से कबां नालाय को तंलाहा चिनि मा थाइनो बरक से नालाय उइ तंलाहा उनके चिनि उ रैली नो खाइमाने उ प्रोग्राम नो खायाने चिनि उद्देश्य अंखा बरक नो जों कायसा मेसेज रवानी कि कायसा जेहेतु नों तो चिनि धर्म न हाजागलिया चिनि संस्कृति न हाजागलिया चिनि परम्परा न हाजागलिया हिनो ते आलादा न नावि थांला हंखे ओ आलादा धर्म न नामानि जेता सुबिदा तंगो बनो न नों तैयै तंगै जासिदे निने आसल धर्म न नों हाजागलिया हंखे चिनि आसल धर्म न चिनि आसल तमंग चामंग कृष्टि संस्कृति न तैयै तंमानि बागैसि जों तो शेड्यूल ट्राइब नि फैसिलिटीज मान हमके ओमनो जी जों कृष्टि संस्कृति न तैयै तंनाय बरक न मालांत जेहेतु निरक तो सलाय जगै थांलाहा हमके सलाय जगमानि धर्मनि जेता फैसिलिटीज दङ बनो निरक नालायसि जों कुनो धर्मनि विरोधी व सामं खाया जस्ट कायसा ओमसि कि कायनै सुबिदा तानादि कायसा न सुबिदा नादि जदि सि नों एसटी कोटा नानाय हमके जानि जा कृष्टि संस्कृति नि नियम रीति न तैयै तंबायदि ओम कायसे जों अब खायानि नायै तंगो हमके ते कायसा ओम सुदु चिनि त्रिपुरा हास्ते वया ओम भारत हाकतरनि जतो हास्ते वन जों खायै तंगो आसाम सरो खायै बायखा महाराष्ट्र सरो खायै बायखा राजस्थान सरो खायै बायखा चिनि हमके न जों 25 तारिख डिसेम्बर खायनाय खायै ओमनो तो डॉक्टर कार्तिक उरांजी आइगेनो पार्लियामेंट उकगनो तिसाखा प्रेसिडेंट नो जमा खाई रखा उकगनो तैयै मेमोरेंडम रखा आफानो कचारो उमो इम्प्लीमेंट अंमालिया ओंखे उ मैटर न जों हाय तेबायसा तिसाक लाइफिनाय जतो राज्य वो हास्ते वो जों कायसा सम्मेलन बखायनाय रैली बखायनाय गोबां हास्ते वो ओङै थांखा जे बाकी तंनाय र जों खायनाय बनो खाइबाय परे चिनि अरनि स्टेट गवर्नमेंट न बो जों रनाय चिनि गवर्नर न बो रनाय ओंखे जतो बुथुके थाङै जों भारत हाकतरनि नायकलनाय रंनो बो जों रवैनाय जे कार्तिक उरां डिमांड खाइमानि चिनि बुकुं बारा रंनि मा थाइनो नारगानि बागै चिनि जनजातिनि समाजनि मोरल वैल्यूज कृष्टि संस्कृति न नारगानि बागै जे कक्ति सामानि बनो इम्प्लीमेंट खाइदे जों आसंनो साख्लायानि मुसुबो दिनि अंके जों जतो सामखायै दंगो अमनो जों कतर माखे जों 25 डिसेम्बर कारिलायनाय सामखायै रैली कारितै समालोचना खाइलायतै बनिफ्राय दिल्लीआवबो थांलायनाय जों जतनो खाबाक साखे याप्रिसेनाय जों चंलायला हामबाय जतनो
Fiaba Shalbrum no Bodani Bera Usrebai Fatar Hani Borok Haste of Haye, Tripura Hasteni fake ID card Sanambai Chini Mantai Shoktai Shege, Chawi Tomani Mangpli Kenuklia, Tripura Jonajati Shuraksham Monjoni Ozamazak, Milondani Jomatia, Abnoti Asai Zakta Bogdal Bidal Sungmong. Razokaraguli Nishimi Omitni Koktum, Chini Korang.